APSc आनजादाव उथ्रिसार जानाय बर' बिजाथिफोरजों लोगोसे साफ्रोमबो उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बरायदों। बरायनायजों लोगोसे बिथां दिपेन बर'आ बुंबावदों, थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै बुंदों। बे APSc आनजादाव जायफोर गोब्राब नाजानायनि गेजेरजों उथ्रिसार जानो हाबाय, बैफोर बिजाथिफोरा बर' हारिनि थाखाय मोनसे नेरसोन जानानै थागोन। बे बाराव खेबसेयैनो सा 39 बर' बिजाथिफोरा APSc आनजादाव उथ्रिनाया इयुन जोलैखौ थुलुंगाखां होगोन। थांनाय 17 जानुवारियाव फोसावनाय APSc आनजादाव बर' बिजोंजों फरायनाय गोबां बिजाथिफोराबो उथ्रिसार जानो हादों। बिथांमोना फोरमान खालामनानै होबाय दि गावनि बिमानि रावजों फरायनानैबो बेफोरबायदि फिथाइखौ लानो हायो होननानै। थारैनो बेयो बर' हारिनि थाखाय मोनसे देरहासारनाय। बिथां दिपेन बर'आ APSc आनजादाव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ बरायनायजों लोगोसे आरोबाव गोबां बाथ्रा बुंबावनाय नुनो मोननाय जायो। बिथां दिपेन बर'आ बुंबावनाय बायदिब्ला बर' बिजोंजों फरायनानैब्लाबो APSc, UPSc, डाक्टर, इन्जिनियारखौ उथ्रिसार जानो हायो, बेयो फोरमान जाबाय होननानै। बेफोरबायदि फोरमाना आगोलावबो दंमोन, दाबो दं आरो इयुनावबो थागोन होननानै बुङो बिथां दिपेन बर'आ। बिटिआर सरकारा दैदेननाय बड'फा सुपार 50 मिशन कचिंनि गेजेरजों सा 7 बिजाथिफोरा APSc आनजादाव उथ्रिसार जानाय बिजाथिफोरखौ बरायनायजों लोगोसे बिटिआर सरकारखौबो मोजां हामलायनाय जासिहरदों। बिथां दिपेन बर'आ मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। दुलाराय बर' फरायसा आफादा 2022 मायथाइनि कम्बाइन्ड कम्पिटिटिभ एग्जाम CCE आसाम पाब्लिक सार्भिसजों खुंजानाय बे आनजादनि रिजाल्टआ जिहेतु फैबाय आरो बेयाव गणेश चन्द्र बर', लोगोसेनो जेम्स दैमारि आरो श्रबणी बर', डिमासा ब्रह्म आरो मिथुमा बसुमतारी, 3 ACS आरो 2 APS, लोगोसे 38 आदार्स जि माने भेरियास सार्भिसाव जायफोरा जायगा आवग्रिनो हाबाय बिथांमोनखौ गोसो गोरबोजों जोङो बरायदों। आरो आसामाव गासै 923 जिखिनि पोस्ट दंमोन, गासै साक्सेसफुल केन्डिडेटफोरखौ जोङो वेलकाम खालामदों आरो बिथांमोननो जोङो बेस्ट उइसेस होदों। थारैनो बर' हारिनि थाखाय बे गोजोनथाव। आरो बे आनजादाव जायफोरा गोब्राब नाजानायजों, गावनि नांथाबनायजों आरो मोनसे कन्फिडेन्स आरो मोनसे गावनि जि कनसेन्ट्रेशनखौ लाखिनानै जायफोरा जाफुंसार महर मोनबाय, बे बर' हारिनि थाखाय इयुनाव मोनसे नेरसोन जानानै थागोन। आरो देग्लायनि बे आनजादाव 38 जिखिनि केन्डिडेटफ्रा क्वालिफाइ जाबाय, बियो इयुन जेनेरेसनखौ थुलुंगाखांहोगोन। आरो बेखायनो बर' मिडियामजों फरायनाय गोबां फरायसा फरायसुलि गोबां केन्डिडेटआबो बेयाव एचिभमेन्ट मोननो हादों बा APSc CCEखौ क्रेक खालामनो हादों। आरो बे थारैनो मादार टां मिडियामजों फरायब्लाबो जों जे मेडिकेल इन्जिनियारिं APSc UPScआव जोङो क्रेक खालामनो हायो, बे प्रमाण। आरो बेबायदि एग्जाम्पला गोदोबो दङमोन, दिनैबो दङ, इयुनावबो थागोन। आरो बिटिआर काउन्सिला जि मोनसे बड'फानि मुङै सुपार 50 खालामदोंमोन आरो बेयाव कचिं लानाय सा 7 केन्डिडेटआ क्वालिफाइ जादों, बिनि थाखायबो आङो काउन्सिलखौ धन्यबाद बावदों आरो जोंनि केन्डिडेटफोरखौबो आङो फिन खेबसेबाव साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननि न'आव थांनानै जोंनि साक्सेसफुल केन्डिडेटफोरखौ बरायदों, आर'नाइजों बिमा बिफाखौ बरायदों। आरो इयुननि समावबो जों बिथांमोननि जि मोनसे एक्सपिरियेन्स आरो बिथांमोननि जि मोनसे गोलाव समनि जि नाजानाय, बेखौ इयुन जोलैनो जोङो अरियेन्टेसनाव आरो कचिंआव बिथांमोनखौ लाबोनानै जोङो मोनसे प्लेटफर्माव जोंनि इयुन जोलैखौ मटिभेसन होनायनि थाखाय जों स्कप होगोन। आरो बे बुब्लियाव फिन खेबसेबाव आङो बयनिख्रुइसिमबो साबायखरखौ बावदों। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय बोसोरफोराव खुंफुंबोनाय बायदिनो बिटिआर सरकारनि दैदेननायाव बे 2024 मायथाइयावबो गोजोन आरो खौसेथिखौ सिगाङाव दोननानै 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा क'क्राझार लिटारेरि फोरबो खुंफुंनो साखाफारा जादों। 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 27, 28 आरो 29 जानुवारिसिम सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों गोजोननि नोगोर क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव 3थि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोखौ खुंफुंनो साखाफारा जादों।
बे फोरबोनि गाहाय थांखियानो जादों बर' राव थुनलाइखौ बुहुमाव सिनायथि होनायजों लोगोसे बे फोरबोआव गुबुन गुबुन हादरनि गुबुन गुबुन हारिनि थुनलाइ लिरगिरिफोरनि रोंगौथिखौ फोरमायलायनाय। बेनिखायनो गासै रायजो राजाफोरखौ लोगोसे गोसो गुदुं थुनलाइ लिरगिरिफोरखौ बाहागो लाफैनो थाखाय बानजाय आफादा खावलायहरदों। हारिनि राव थुनलाइ जौगाहोनो गायसननो हारि